morning everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोरजों दिनै मारा होनो नागिरदों आरो ना. हमदेर घर में आज मारोन डेक लगे या विपुलदा है. ओके 5 बजे में हमदेर घर पहुंचाई दे रहे. मशीन भी अलग. এখন मारा देबेक हमदेर घर में. सिं सामानि थांजोब्बाय नै जिगाबा बोख्लायजोबनांसिगोन बेखौ मारामारि जोबखांबाय दिनै बेयाव दामोल जाबनाय नुनाया ओमफ्राय दा हाजिराफोर लादों नालाय साब्रै रोगागासिनो दुइ दुलि जागोन ना जायाथाय देग्लाय बोसोरनिया जानांगौआ जानानै खिनांगौआ जोंना लेट्रिंआव बे थांजोबगोन आरो गासिबो ओमफ्राय बयलार मासे लाबोदोंमोन आङो थाम्फैया संदोंना सङाखैथाय आं गोदानानै होबायमोन नेट होजोबनानै नै बिदि न'आव जिगाबा बिरखारजोबो ना मेचिनजों होनाया ओमफ्राय नै लेगपिसा आंना बरिया जानोसै दा आरो उदालगुरि थांनांगौलाय दायो जाखां लोंखां खिखां मोजां फुदुं होमबालाय बेखौ बेयाव होनांसिगोन फामनि गरखांबाय ग्रेभि बानायगोन आरोना दा नैबे आथिं खर'खौ बिसोरनो माबाजों राइस बियारजों लागायगोन दा नैबेयाव आं बानलु सावनांगौखौ हानानै लाबाय बिखा दरनैसो होदों ग्रेभि संसै आं बेखौ दा जानानै थांजोबनांसिगोन आरो नै चिकेन लेग पिसजों जानानै थांगोनसै आङो मारा होखांजोब्बाय नैबे दुलियाव सोखाजोब्बायबो दुलिनै जाजोबासै आरोना 3 बिगानिल'सो माइयानो जाखायाखै रानजोबदों देग्लाय जाना थांगोनसै आङो खामानि दं बरिया चिकेन लेग पिस देन्जार गोथाव